नुबाय दा अखाफोराबो दा ओमफ्राय मोनसे जायगायाव थांनो ओंखारलायबाय नालाय हाथेना होलायबाय नै दे जेबो नंला दाथ' मोनाखाबायना मानोथो थांबावनांगौ जाखो थांनांगौलै उफाय गैया माखासे आद्रा खामानि थानाय दंलै आंहा बेखौ फुरा खालामथारनांगौ र' मेहे मा बेलाय दाख्लैनिफ्रायनो नुगासिनो आङो नोंखौ माबा टेनसनाव थानाय बायदि टेनसनानो टेनसनलै बेबि मा खालामबावनो आरो जेरैखि जाया दिनैथ' आरो मिथिनानैसो गारखागोनलै आङो र' ओइ ओमफ्रायो बा ब्लेकि नामा आं बायदि जाबाय नामा नोंबो आजिखालि माने ब्लेक लाभार जाबायना नोंबो नङा माथो दे आरो मिलायखानांगौसो दा ब्लेकआनो जाबाय आंनि फेभरेटसो बेखायनोथ' दा नोंबो मेचिं ना एथ' आरो माथो जाखो ओमफ्रायलाय नङा जेबो नङा हागायासिनो माथो अखायानो दा बांसिनसो हाबावनो हानाय एथ' खोरोमलाबायथारदों हनै मोफ्लामलाबायदों अखायाथ' बांद्राय गैया र' होमबाबो खोरोमलाबायथारदों गिनांगौ बिदियाव ओइ अबावलाय मेरा गिलाबायनांगौ जाखोरा ओमफ्रायथ' सम जायाबालाय बहाथो थैनो हानो दिनै जमराजायाबो फैनो हाया लांफैनो बा लेबेलानो एसे इउनिक माथो नोंनिया माथो सानदोंरा नोंनि फिसायखौलाय ने अब्लाबोथ' ना आंहा गियो आरो मा ओइ जाम्बिनो बारबो बारगोन ना मायोबा मिथिया आंहाथ' थांनो हागोन ना हालासो जाबायलै ओमफ्राय सोरबाथ' लिंहराखैना अ माय गड बिदिब्ला नों हमनो हामारबाय आरो आंखौ आंनि गोसोआव जे मा सोलिगासिनो नों बिदिबा आंखौ बुजिमारबाय मा बुंनो सानदों नोङो बेनो जे आं माबा बाथ्रा लाखुमादों मा नों दासो बुंनायानो आरोलै सोरबा आंखौ नेगासिनो दं सोरबा नोंखौ नेगासिनो दं मा सोरबा नोंखौ दानालाय जेखौनो बेखौनो नंगौ सानथार नामा नोंलाय आंखौलाय सोर नेलाबायनो दिनै जाम्बिलाय आंखौ नेग्रायानो बेवहायनो दंखायोब्ला सोर नेबावनांगौ आंखौलाय मानोथो बिदि बुंलाबायो नै बेनाबाथाय एदावनायाबो दाय जायो ने बिदि नङा गिदों नामा नों नों बायदि आरो गुबुन रावबो जायगा लानो हाखालाना नंगौ मेहेर नङालै थगायसै आङो आरे आइ एम सरि लिसा नों मानो सरि बुंदों मिजिं गोरोन्थि जाबायलै आंनानो दुखुसो होफैनाय जाबाय आं नोंखौ दाथ' मा खालामबावनो मिजिं आइनि बेफोरबायदि गाज्रि राव बाहायनायनि थाखाय नोंनाव निमाहा बियो आङो जाबायसै मिजिं आरो जेबो बुंनो नांला नोङो बिराद गाज्रिलै आंनि आइयानो मा होनबावगोनथाय मानो बिदि जाखोबा नोंनि माखासे थांखांनाय बाथ्राखौ लानानैबो दावराव जाबाय थायो बियो जेखौ आं एसेबो मोजांखौनो मोना जियानो जा गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो नोंनि जोनोमगिरि आइना जेबो दासानसै मिजिं काशखि आइया नोंनि बेफोरबायदि गोसोखौ नुनाय मोनब्लासोमोन आंहा फोथायनाय दंखायोना मिजिं आइया गनायखागोन दे बारहुंखासो बारगोन ना मागोनथाय अखायाबो नागारला माथो जानोबा खोरोमलाबायथारदों माथो बायदियाव दुखुसो होनो लाबोनाय जाबायलै आं नोंखौ इलिसा आंजों फैयामोनब्ला बेफोरबायदि खस्थ'खौनो मोननांनाय नङामोन ना नोङो मिजिं नोंल' आंखौ मालाबाबो थगायनो नाङा ओइ जिउआनो माथो ओरै थांलाय ओरै फैलायसो जाबाय थाबायलै जारलासो जागोनलै गामसाजों एसे आलदा फिलिं फैखायो माथो बैसागु बोथोरावबो सनानिफ्राय गांसेसो गाननो मोनबानो जाबायलै आंहाबो नङा फैसायाथ' जेनेबा आं होगोन आरोना थेवबो सनानि आखाइनिफ्राय नाजावनांगोन ना अब्लासो एसे गोसोफ्रा मोजां मोनगोनलै अब्लासोथ' आंबो बुंनो हागोन दा आंनि सना होनाय होननानै बोसोराव खनसेल' जायोलै गासैबो ओमफ्राय बायोना बाया बे आंनो नायगोन दे आङो गावनि मेहेर बेबिखौ माबायदि अनो आंबोथ' नायनो ना ओइ फिलिंफोरा एसे आलदा फैबावो खोमालै उफ दाथ' आरो गुबुनखौबो नायनो हाला जाहैबाय माथो खालामबावनो आरो गोसो गोरबो गासिबो नोंल'खासैसोलै माथो खालामबावनो सोरां हजों थांनानैनो स्राय रायलायहैलाबायनोसै एकदम सन्देह दंखाथारमोनलै आंहा गोदो मोनथिबायना दाथ' जियानो जा अब्लाबो जोंनो थांनोसै मिजिं मोनहानाव
जावैसोखौनो खेबसे मोखांखौ स्राय नायना फैनोसै सानैजों जेबो नङा मिन्थिबाय ओइ जुरि मिजिंखौलाय नुखांखाबाय माथो जोंहा जेबो नङा दे माथो जानो जावैसो गोदाननि महरफोरा दाथ' जावैसो गोदान नालाय एसे फिलिंफोरा आलदा फैयो आरोहाय सोरां बेरायनो मोनियाबो गोबाव जाखाबायहाय बेखायनो दसे थांब्रबना फैनोसै साहाफोर लोंला बायनानै फैनोसै आरो औलै एलिसा मामिखौ नायनो लुबैदोंथ' आरो दाबा माबायदि नुखो ने जियानो जा सोरां हाबा जायोब्लाथ' एसेबाबो महरा सोलायखायोना समायनायाथ' नुखागोनानो बियो आरो दाथ' बिमाया रागा जोंदों अब्लाबो जों नायनोसै आरो बेलाय गावनि गाननाय जोमनाया जेबोखौनो लांफायाखै गथ'आ मिन्थिबायना ओरैनो थांदों नालाय थांदों ओइ खमसे खमथ' जोंनो खिन्थामोन ना माबा मोनसे जागौमोन आरोलै गोदो माने आंहाबोथ' हिनजाव लानानै खारखांबायलै नै खोनादोंना खोनायाखै सोरां आथिमंगलबो बानायनांगौ फिसाजोनि जागोन राजुरि जागोन लासै लासै जागोन ना ओमफ्रायथ' एलिसा मामिया दाबो खेबसेबो फन हरासै जोंनो हाबाब औथ' र' बे थियासाला बेबायदिसो ना आरो नोंजों रायलाय आंनोथ' हरमोन ना बिफानो ओइ मामि सना मानो बिदि खालामनायब्रा ओइ बेसेबां बावनोमोन जों दिनै बयबो दाव दाव अनबोबाय दाथ' आरो लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाबो मोनाखैब्लाबो माथो खालामबावनो जाबाबो जायाबाबो लाइक कमेन्ट खालामना होदे लोगोफोर आंबो बेखौनो फरायबाय थानोसै सनामोन नोंसिनि कमेन्ट लिरना हरनायफोरखौनो माथो खालामबावनो ओमफ्रायथ' जोंखौ गाज्रि मोनना दे सनामोन जोंनालाय बिदिनोसै नै दे एमिया उनाव थांथोसै जोंनो मेजिं बिमाजों रायलायना फैग्रोनोसै दे जायो आरो नै बिहामजोबो फैदों बिस्राबो दायो थांफिनगोन ना मागोनबा दाथ' मिहिरासो मोनथिगोन ना थांफिन ना मायोगावबा दे आरो बिसनाबोथ' नै सिन्दुर थुहां जानायावनो थादों एसे सेकेन्डबानो गाज्रि खबरखौ मोनथियाबा जाबायमोन दे जानानै थांनायखौलाय माथोबाव फैफिनगासिनो ना नै दाथ' दंबा जुरि एसे खामानि दं माथो खालामबावनो आयै ए बिहामजो फै जिराय फै नोंनावजों दसे रायलायदोंमोन आङो थांबाय गैला आयै नोंनि गारां खोनायाब्लाथाय गोसोफोरखौनो मोजां मोनलायलाय आङो आयै सनाबाना बिहामजो आंनि फै आंहा बिदि लोगो मोनबाथाय एकदम नांखाया जेबो मोजां गाज्रि गासैबो बाथ्राखौनो जमा दसे रायलायनोसै जोंहा सानैजों ना माथो होनो औ आयै ओमफ्राय मादैखौबो लिंबोदोंमोन आं फैथ'आनो नै गोगोमसो जायोलाय जोंहा फैबानो जायोमोन ओमफ्राय साना बहा दङ नुवाखै आं दहायबो रागासो जोंदों आं बेखौबो गथ'खौ हाबायावबो दङमोननो गथ'आ बियो आरो खमसे खम बिमानोथ' फोरमायमोन मा जादों मा मादों मा खालामनांगौ मा मानांगौ गैया गथ'फ्रालाय आरो मा रायजागोनसो सानबाय बियो औ आयै ओमफ्रायो इलिसा बाजैया माबा मोनसे जासिगोन र' बिहामजो बेखौनो रायलायदोंमोन आङो दे होमबा ना दख'नाखौ दायो लाबोफानोसैलै आङो औ दे मिजिं ओरैनो सिम्पोलखौ लाबोबानो जाबाय दे जायखिजाया एसे मिलायनानै लाबोनोसै आं नांगौबा उनाव बायनोसै जेबो नङा दे मिजिं ओरैनो गाननो आन्था जाबानो जाबाय न' दे होमबालाय ओमफ्रायथ' आरो आइया माबा माबि बुंलाबायबावोबा नों आंखौ कल खालामबानो जाबाय दे आइ बुंनायखौलाय आरो माथो गाज्रि मोनबावनो मिजिं थेवबो माखासे नंथारै बाथ्राखौनो बुंलायलाङोना बियो बिमाबाबो बोरैबा जोंनो ओंखारलाय आङो बाराखौबा बुंनांगौ बाथ्राखौ बुंब्रा मा लिमिटनि बारा बुङो बेलाय बेफोरखौथ' सोर फाग्ला खोनासंबाय थानोब्रा दे जाबायसै हामा बिमाखौनो एथ' बिदि गोसोआव गाज्रि मोनबाय थानो ओरैनोबाबो दाया जोंनिबो दङ नालाय मिजिं दे जेबो साननो नांला आंबो बांद्राय मानोथो बिदि उल्था उल्था बुंफिननो बेखायनो सिरि थायो आङो बांद्रायबो जानला माला बुङोब्ला सिरि थानानै लाब गैया मिथिबायना दे गोबाव जालायलांगोन दायो थाब फैनांगौ ना दा ओमफ्रायो ओमफ्राय देनाय बुंनाय मा मेथाइ लाबोफानो आं दायो मिथाइ औ नोंनि फेभरेटखौ लाबोनोसै आं होमबालाय नङा होमबा दे बिदिबालाय लाबोबानो जाबाय दे थाथ'दो दे होमबा ओमफ्राय मैगंआबो जेबो गैयामोन दा मा सङोसोबा बारियाव मैगं दंलाबायोमोनलै एसे नायनानै खानो रोङोबा खाहैदोलै ओमफ्राय दा मा मोनो लाबोफानोसै आङो मिथिबाय दे होमबालाय नै बिहामजो मबाइलालाय मा एसे गामियाबा बिदि जेबो नङा आयै औ माथो जाखो ओमफ्रायलाय आयै दानि जुगाव गावनि बिसिनो बेफोरबायदि मबाइल होबावो नामा आदा हाबा जाखांनानैनो लाब गैया बेफोरबायदि मबाइल होनानै दै जेरावबो दाय नागिरनाय आयै नोंना
बिहामजो देनां उनाव रं नाम्बार लानानै खारफालांजाबासो मिन्थियोना बियो गथ'आ। आयै बेफोरखौ मा बुंलाबायदों नोङो? हा बे मबाइल निउसफोराव नुवा होनबा दोनखारलांनायनि माबा खारलांनायनि हा होनोबालाय मबाइल फिसाफोरखौ होनो हाया बे किपेडनि ना मा मबाइल होनो? ओइ नोंनि खोथाखौ खोनासंब्ला माथासो गरम जायो आयै। आंलाय हा नोंनि मोजांनि थाखायसो बुंदों आरो आबा। जेबो साननाङा इलिसा थाथ'। औ मिजिं नों जेबो बुंदेरनांला थांदोल'। दिनैसिम आंखौ हजों न'आवथ' रावबो बिदिखौनो बुंफेराखैमोन। मबाइल गिदिर थाब्लानोसै बेबायदि जायो आयै। सोर खिन्थानाय नोंनो? ओमफ्रायथ' सासे जायोब्ला गासैबो जायो बिदिथ' नङाना? हाबा जाब्ला मबाइल गिदिर दांब्लानो जे रं नाम्बार गोसो थोगोन बेसो जागोन नामा आयै नोंनिबा? माबायदि साननाय आयै नोंनि आयु? आरे मैथाखौनो खानोसै खोमा दे आङो। ओरैनोबाबो मिजिङाबोथ' गोथाव मोनखायोना मैथा बाथोनखौ। बेखौनो एसे खानानै माबा बाथोन बानायनानै दोनसै आङो। बिहामजो नों आंनि मैथा मैगंखौ खानो नागिरदों? आयै ओइ बिहामजो मा जाखो आयै? आंथ' बेयाव मैथासो खानो नागिरदोंमोन। बे मैथाखौ नोंसिनि नोमाया गायफैदों हो? नाथाय आयै मिजिङानो बुंदोंमोन जे आंखौ। आं गायनायसो बियो मिन्थिबायना मैथाया आं गायनायसो बियो। नों आंनि मैगं बारियावसो खाग्लुंनो फैनो नागिरबावदों नोजोर लागायदों। ओरैनो आंहा बेखौनो बेसे अनसि दोनदों। नाथाय आं आयै एसेल'सो खानो नागिरदोंमोन। जे बुरजानि मा बाथ्रा बेलाय हो? आंनि मैथाखौसो नों आखाइ होनो नागिरबावदों। नोंनि आखायाबा गोदैना गोखा खिजानि नों खानानै आंनि मैथाया थैजोबो। मा खोथा जाखो बे आयै? ओइ बिहामजो आंनि मैगं बारियाव आखाइ दाहोखा नोङो मिन्थिबाय दिनैनिफ्राय। नोंहा जि जानो गोसो जि जानो मैगं थाइगं जियानो होन नोंनि फिसायनाव बिहर बायनो हा दाहा नोंनि फिसाया नोंखौ लाबोदों नों बेनो जाहोगोन नोंखौ मिन्थिबाय? जागोन दे आयै आं खाला दे मैगंखौ खाला आङो। जाला जेखौबो नोजोर लागायोहाय बियो। बेखौलाय आं ना नङाबा अमा बेदरजों जानोसो दोनबाय थादों जोथोनै मोजाङैनो। आरो नों गोसो जाब्लानो आंनि मैथाखौ खानो नोङो। जि दं आलु बेफोर आलुआनोथ' नै दरबासो दंखायो बेफोरखौनो सङै एवै आलु बाथोन सं। हामा बिहामजो गोदानानो गोथावल' नागिरोसै। जोहोलावा माखौथो खुसि जादों? इस नों माबा खोनादों आरो? नों आंखौथ' माबा रायखुमायाखैमोनथ' गोसो सिंजों सिं। थोद फाग्लि गोदाव सोराव बुङोलै नोंखौ रायखुमाबायो नामा सोरबा? गावनि लोगोरिखौ बेबायदि सानो आरो? नोंखौ रागा जोंबोला आंहा मोजांसो नुयो मेरामसोयो। बांद्राय रागा दाफोजोंखाबो खारलांजागोनबो आंजों। नों खारलाङोब्लाबो आं नोंखौ उन थांनानै नोंखौ हमथागोन। आयौ आले ओमफ्राय मानसिखौलाय बेफोरबायदि गामसा गानबोलालाय हिट नुयो आंथ'। एकदम बर' सेंग्रा दासो नुदो। इस बाख्नायनायफोराबो नायनाय। बांद्राय बेबायदि बुंनाङाब्रा नोजोर नांजागोनबोलै। आंनि नोजोर नांखाबाय नोंखौ दा। अब्ला दानि जुगाव बिसास गेलेलाङाना। ओमफ्राय लिसाखौ बेवहाय मोजाङै रायलायलांसै न'? औ माथो खालामबावनो आरो आथिमंगलफोर खालामनांगोन ना। बुरै जानोब्रा बिब' सासेल'ना आंनाबो। जेखियानो जाया मानो गाव जाय जेंखि थाङा अब्लाबो गावनि गोसोयैसो थांदोंना जेनेबा गाव फसायनानै गावसोर सानैजों फसायलायनानै। औ जेरै नोंबो आंखौ माने फसायनानैसो लादों बेबायदि। आंथ' नोंखौ मावजि बायदिसो नुयोलै ओमफ्रायो। मा होनखो नों आंखौ? ओरैनो होनदोंब्रा फसायनायखायनोथ' गोसोआ सायख'नायखायनोथ' नोंखौ लादों आरोलै। नङाब्लाथ' सोरबा खारसनफैनोबो हानायमोन ना आंनाव। बोरै बुंखायो बे मानसि सासेयाबाथाय। मोनसे एकदम सिरियास खोथा बुंनोलै आं सना। मा जाखो मेहेर? जागोन जाया गोसोफोरानो बोरैबा मोनबाय थायोलै सम सम। जोंनि हाबाया माने जेब्लायबो प्रब्लेमल' सोमजिबाय थायोना। जागोन दे मेहेर माथो जाबावनो आरो जेबो प्रब्लेम गैथ'लाना। गाबोन फैनो गोनांखौथ' नोंबो नुवाखै आंबो नुवाखै दिनै। नोंनि आइया हेंथा होआबालाय आरोथ' मोजाङैनो मोजां जाफुंगोन आरो। मानोथो हेंथा खालामबावनो बेलाय एबार बिदि जेबो खालामहोलाना आङो। अब्लाथ' मोजां। जेन'बा एसे सनाबाना आंनि जिउखौनो मानो फसाया दिनै बियो। आंनि नोजोरालाय माथो नोंनिफ्राय गोजानखौनो आन्दो जानो साना दिनै। बिमायाबो बिदिसोब्रा आंना मालायफोरनालाय बोरैथो गनायोब्रा दिनै। नोंनि थाखाय ओमफ्राय मोनसे जिनिस दंबावो आंनाव। आरो मा बियो? ओइ
जोंनि अनलायनायनि मोनसे नेरसोन नाथाय बेफोरो मेहेर मा जानो दिनै जेरैबाबोथ' जोङो अराय थैस' थांस'नि थाखाय जाखासिगोन ना जोंनि अनलायनायखौ रावनिबो नोजोर दानांथोंलै औ मेहेर love you my love ओमफ्राय आंनिफ्रायबो बेनो आरो बा love you थुखौनो होनो बालायो आरोना नोङो धोद बिदि नङा हाबाब मोन्थाय बाबु दिनैलाय माथो हारसिं नोंलाय दान्थि आंनो मेथाइ नांगौमोनलै खुरखुरिखौ नांगौमोनलै आच्छा मेथाइ जानो मेथाइ नांगौ नोंथ' दाख्लैबो बाखिलांदोंमोनलै बाबु दाख्लै मेथाइ फैदोंमोनथ' आङो माबालै दान्थि आफासो लांनानै आंखौ बुंखादोंमोन नों मा मेथाइ जानो दान्थिनि दखानावल' जाहै ओमफ्राय फैसाखौ गाव होजोबगोन नो आयौ नंगौ नामा दे होमबालाय सोरांनावनो बिनसां खुरखुरि मोननाय ने र' लायनि आङो आफायाथ' मिन्थिबायसो दा दान्थि ओइ फंबाय मा खालामबाय थाखो नों बावलाय आदा नोङो फैद' बाजैखौ नायनो होननाया दहायनो फैलायलांबाय जोंहा नोंसो न'आव गैयामोन फैद' थांसै दिनैसो नुबायलै नोंखौ आजा थौ थांसै माबार ओमफ्रायथ' बाजैजों आंजों मा लाबोबावदोंसै नोङो मिन्थिबायना ओइ गिलिर जाथारबायब्रा नों दसेनो बावैनोथ' ओमफ्राय आंखौसो गालांबावसिगोनदां नोङो ने गोजौ जौनाया दे होमबा सनामोन दिनै भिडिअ'आ एसेनोसैलाय ओमफ्राय लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दै नै मेहेरा थांथ'नोसैलाय ओमफ्राय बयनिसिमबो गुड नाइट लाभ इउ मेहेरनिफ्राय दे होमबा सनामोन गाबोन फैनोसैलाय आङो थाथ'दोलाय थांनोथ' बादोंमोन नाथाय मा खालामबावनो ने ओइ खाथियाव सोरबा थाफानायमोनब्ला बरिया नांसिगौमोनलै समायसिगौमोनलै हाथरखि बेबियाबो बहा थांखोब्रा सनायाबा अके सनामोन ओमफ्रायथ' सरि दिनै भिडिअ'आ माने एसे लेट जाबाय आरोना जायखिजाया लाबोगोन लाबोआ बिदि जाबाय थादोंमोन ना लेट जाबाबो है आपल'ड होबायलै नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय नोंथांमोननि कमेन्ट्सखौनो फरायबाय थानोसैलाय एबार